बे गिबि फुंबिलि समाव गासै बाथौसा बिथांमोननिसिम आरो नायगिरि बिथांमोननिसिम आं खुलुमनाय सिबिनाय जासिबाय। खोब गोजोननाय मोन्दों। जोंनि बोखावै लखिमपुर जिल्लाया बहुद बोसोर जाबाय, दिनै 12थि बोसोर सोला जथुमा। बे जथुमायाव खोब गाजा गोमजा जाना थांदों आरो बे जारिमिनारि जोंनि जथुमा जादों। आरो बोखावै लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमा जोंनि मोनस्नि बियाबनि गासै दैदेनगिरिफोरजों आरो जिल्लानि लाइमोन, माइनाव, दौरि, गागि आफाद गासैनिबो सावरायनायनि गेजेरजों थांखि लानायनि गेजेरजों बोखावै लखिमपुर जिल्लाखौ सोखावनाय जादों। गावस्रालायनाय सोब माने सावरायलायनायनि गेजेरजों लखिमपुरा लखिमपुर जिल्ला आरो धेमाजिया धेमाजि जिल्ला। थिग बिदियैनो मैया खोब गाजा गोमजायैनो थान्दै मेलनि गेजेरजों जे धेमाजि जिल्लाखौ मोजाङै दाफुंना होदों। थान्दै बिथांमोननि सायख'नायनि गेजेरजों थान्दै बिथांमोननि आरो लाइमोन, माइनाव, बियाबनि मोनद' बियाबनि गासै मावथिफ्रा सावरायलायनायनि गेजेरजों थांखि हिसाबै जोंना गागि आफाद, लाइमोन, माइनाव, देउरि गासैनिखौ मोजाङै दाफुंना होदों। बेनि गेजेरावनो बियाबनि बा जिल्लानि गागि आफादनि आफादगिरि आं मुस्रि राजकुमार बसुमतारी आरो नेहाथारिया जादों मंगलसिं मुसाहारि। बिथांखौ गासै रायजोनि मददै बा थान्दैफोरनि मददै थांखिनानै जों सानैखौ आफादगिरि नेहाथारि सायख'दों। आरो दौरि आफादनिफ्राय हरिचन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि हिसाबै बुद्राम सरगियारि बिथांमोनखौ थान्दैमोननि गेजेरजों बिथांमोनखौ सायख'दों। खोब मोजाङै बिथांमोनखौ दौरि आफादनि हिसाबै दैदेनगोन होननानै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ थांखिदों। आरो लोगोसे माइनाव आफादनि जानानै हांमाश्री दैमारि बिथांजोखौ आरो लोगोसे नेहाथारि सरला बसुमतारी बिथांमोनखौ सानैखौ आफादगिरि नेहाथारि सायख'ना होदों। आरो लोगोसे जोंनि दालाइ आफाद आरो मोनसे दंबावो लाइमोन आफाद। लाइमोन आफादनिफ्राय जा आफादगिरि हिसाबै फुंबिलि मुसाहारि रामसियारि, लोगोसेयै नेहाथारि हिसाबै कान्तेस्वर बर' बिथांखौ आफादगिरि नेहाथारि हिसाबै सायख'दों। खोब जों माने सानदों बे धेमाजि जिल्लाखौ मोनसे जारिमिनारि दिनै गिबि जोंनि धेमाजि जिल्ला आफादा दानाय जादों। जों सानदोंसो गाजा गोमजायै मोजां रुजु रुमुयै अनलायनायनि गेजेरजों जेरै दौरि आफाद, गागि आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद गासैजोंबो गोरोबलायनायनि गेजेरजों जिल्लाखौ मोजाङै दैदेनलांनो सानदों। आरो मोनद' बियाब दं, बे बियाबफोरनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि दैदेनगिरिफोरजोंबो जों सावरायलायनायनि गेजेरजों जों सानदों, थांखि लादों जोङो ज' सावरायलायनायनि गेजेरजों गागि, माइनाव, दौरि, लाइमोन गासैजों सावरायलायनानै जाहाथे जोङो जेरैबायदि जों जि आगानाव दङ बेनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों मोजाङै आरो आगानसेबाबो जों दावगालांहोनो हागोन नामा जोंनि धेमाजि जिल्लाखौ बिदि सानदों। जोंनि धोरोम बिथिङावनो जा, सोलोंथाइ बिथिङावनो जा, समाजारि बिथिङावनो जा, जाहाथे जों मोजाङै न'खरखौ बोरै दैदेननांगौ, गाव बोरैहाय समाजखौ दैदेननांगौ, सोलोंथाइ फिसाफोरखौ जों सोलोंथाइयाव बोरै दैदेनलांनांगौ, धोरोमाव जों लाइमोनफोरखौ बोरै लाबोनांगौ, बेफोरनि सोमोन्दै सोब मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों जों बेफोरखौ लानो हागोन नामा, मोजां बे आगानसेबाव दावगालांहोनो हागोन नामा, बेखौ मिजिंथिनानै आसा खालामदों रायजो राजाफोरनि मददै बा रायजो बियाबनि गथै माबाफोरनि मदद मोनगोनखौ आं आसा खालामदों। दा बर्थमान धेमाजि जिल्लानि आन्दाराव गंबेसे बियाब जागोन? जोंनि माबायाव मोनद' बियाब जागोन आरो मा, जेरै जुनाय, गेजेर जुनाय, सिमोन सापरि, सिलापथार, धेमाजि आरो गुगामुग मोनद' बियाब दं। जों खोब मोनद' बियाबजों गाजा गोमजायै आं सानदों आफादगिरि जानानै मोनद' बियाबनि गासै आफादगिरि नेहाथारि आरो जोंनि गागि आफादनि दौरि, माइनाव, लाइमोन आरो गासैजोंबो ज' खेबसे सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे जों बोरैहाय सावरायनायनि गेजेरजों बोरैहाय खामानि मावबा जों जोंनि धोरोमखौ जौगाहोनो हागोन, जोंनि हारिखौ जौगाहोनो हागोन, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो बुंदों, गेरेमसा हारि बोरै दानो हागोन बेखौ साननाय आं लादों। आं सानदों नै बिबान मोननायनि उनावनो जों गासैबो ज' सावरायनानै मोनसे जों मा मा खामानि मावगोन बेखौ थांखि लानानै।